कामिनि कुमार नार्जारि बिथाङा बर' हारिनि रिंगु दामसानि गायसनगिरि होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि गैया। बर' हारिनि हारिमु बागुरुम्बाखौ लानानै गासैबो जोंनि जा बर'नि ट्रेडिसनेल मोसानाय बेखौ गायसनगिरि होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया। नोंगौ बर' हारिया जुग जुग बेखौ फालिबोदों, खिन्थु बबेबा बबेबा समाव बियो गुदि गैया बिजौ गैया जादोंमोन। बिनि गासैबो गुदि बिजौ दिथा लानानै गायसननायानो बिथां अस्ताद कामिनि कुमार नार्जारिमोन। बिथांनि दिनै रुंसारि बिथांनि दिनै थैनाय सान, बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै रुंसारि अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि जा ट्रास्ट, बे ट्रास्टआ बे हाबाफारिखौ 25 बोसोर फालिबोगासिनो दङ। आरो बिथांनि जा आगुनि जोंनि बर' हारिनो होलांनाय थरसे अलंबारा जेरै सोरां होयो, बर' हारिनियाव बिथाङा मोनसे सोरांनि अलंबार हिसाबै जोंनो लामा दिन्थिनानै होलांदोंमोन। बेखौ फालिनानै जोंनि बर'नि उननि जेनेरेसनखौ, जायखौ जोंनि गोबां दानि जोंनि बैसोनि जेनेरेसनाबो मिथिनानै मोना, बिथांमोननोबो जोङो फोसावनानै होनायनि गेजेरजों खुनु राव थुनलाइ हारिमु आसारखान्थिखौ लानानै जोंनि गेजेराव ख्रिस्टियान ब्रह्म बाथौ सत्संगि भेदाभेद जायालासिनो जों जे मोनसे बर' हारि, धोरोमा जेखियानो जाया, जोङो राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ लानानै जे आवगायलांनो आवगायबोनाय मोनसे हारि, बे थांखिजोंनो दिनैनि बे मेसेजखौ होनायनि मिजिंजों जोंनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। मानाव गिदिर जोंनि BTR नि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि मुङाव जोंनि जा ट्रेडिसनेल डान्स स्कुल गायसननायनि, बर' ट्रेडिसनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय 1 कौटि रां होनायनि थाखाय फोसावनो आंखौ बुंहरदों। आं बेखौ दिनै बे जथुमानि गेजेरजों फोसावनाय जादों। बिथांनि जिखिनि फोरोंनायाव आरिमुखौ फैगौ 2024 मायथाइयाव Guinness record world record Guinness बुकआव रेकर्ड खालामनो थांगासिनो दं, मा मेसेज होनो सानो? बेनि थाखाय जों साफ्रोमबो गावजों गाव हामलायलायनांगोन। बर' हारिनि गेजेराव मोनसे कालसारा खम, सोरबा सासे मानसिया मोजां मावनो थांदोंब्ला बेखौ मिनिनानै थानाय मोनसे सर' दङ। जोङो बेखौ धन्यबाद होनांगौ, हामबाय होनो रोंनांगौ। हामबाय होनो रोंलायैनि थाखायनो, सासेया सासेखौ बाख्नायनो रोङैनि थाखायनो हारिया दिनै जस्रोदलांनो थांगासिनो दङ। गाज्रि मावदोंबा बेखौ डाइरेक्टलि बुंनांगौ, बे गोरोन्थि जादों, बे बिदि जानांगौ होननानै आसि थुना होनो रोंनांगौ। खिन्थु गाहाम खामानि मावनायनि थाखाय हामबाय होनो रोङैया जोंनि बर'नि मोनसे गाज्रि आखुथाय बा जोंनि मोनसे कालसार। बेखौ जों गारनानै मोजां मोनसे कालसारजों आवगायलांनांगौ। आरो बेफोर जाबायदि मोजां हाबाफारि वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जों बागुरुम्बाखौ जोङो टारगेट लादों, बे बावैसोनो जानो थांगासिनो दं। बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो हेल्प होनो थाखाय राजि जाखाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिनि साखा फाखा जानांगौ, बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय। नार्जारि ट्रास्ट मोनसे बानायनाय जाबाय। बे ट्रास्टनि गेजेरजों अस्ताद कमनि कुमार नार्जारिनि जे मावलांनाय, बिथांनि जे मोनसे मा होनो बेखौ मुं मोननाय जे माखासे जों मिउजियामाव दोननांगौ दङ आरो ओरैनो लेथेर फेथेर जादोंमोन, बेखौ बुथुमलायनाय जादों। बिथांनि मुङै जोङो मोनसे माने कमिउनिटि मोनसे हल बानायनायनि थाखाय जोङो सिन्थाखौ खालामदों, मुसुखा बानायनायखौ जोङो सिन्थाखौ खालामदों आरो मोनसे हा आवग्रिनानै बिथांनि फारसे जोङो गोबां खामानि मावनो थाखाय जों दिनै थिरांथा लानाय जादों। थ' अभारअल जुदि जों नायो, बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो आथिखालाव थोजासे जों मावनो हायाखैबाबो जों फैबाय थानाय समावहाय जथेस्थ' मावनो थाखाय जों दा आखायाव लानाय जाबाय। बयबो बिथांखौ दिनैहाय अस्ताद होननानैनो जोङो बयबो सिबियो आरो जों सिबिलांनांगोन। आरो बिथांनि जि बिहोमा बर' समाजाव, बेयो बर' समाजा जोबब्लासो गोमोरगोन आरो बर' समाजा जेसेबांसिम थागोन बे हारिमुवा थाबाय थागोन आरो हारिमु जेब्लासिम थागोन अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बर' समाजाव गोसोखांबाय थाजागोन। बिथांनि जिखिनि न' बां आरो बिथांनि थानाय सोरबोखौ नायोबा दिनैसिम बिथांनि मावनाय आरो बिथांनिखौ सिबिनायाव खम जानाय मोनदों बर'फ्रा, मा बिथांनि माबाफोर सिन्था खालामदों? बिथाङा खोब दैदेनगिरि हिसाबै बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव थानानै हारिमु सिबिबोदों, फोरोंदों मानसिफोरखौ थैजासिम। बिथाङा बुंनो थाङोबा मोनसे रांखान्थि अबस्थायाव गोग्लैनानै बिथाङा माने संसार जानो गोनां जादोंमोन आरो बायदिसिना थासारिजों बिथाङा संसार जानो गोनां जादोंमोन। दा न'खराव जोङो सम सम जोङो सावरायदों जे बिथांनि जे न'खर थालांनाय जे सुबुंफोर दङ आरो बिथांनि भबिसतखौ नायनानै जों सरकारनिफ्राय माबायदि जोथोन लानो हायो, बेनि बागै जों सावरायदों। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो दा जिथु सिन्थाखौ खालामबाय, बिथांनि न'खरनि बागै, बिथांनि मावलांनायनि बागै समाजाव मोनसे जायगा होनो थाखाय, गथिखे फैबाय थानाय समावहाय बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि जे बिहोमा होलांनाय, बेखौ जोङो समाजाव जायगा होलांनो थाखाय खामानिखौ मावबाय थागोन।